बैसागो थांबाय बैसागो फैबाय दं बैसागोआव गावबा गावनि हौवाखौ साबैसे खुलुमनाय आखाइ थिखांनाय माथो रावबो हिसाबै गावनि हौवाखौ खुलुमग्रा गैया दा दाख्लैबावै गरेस्वरखैजा थांनानै सोंदोंमोन आङो देनाय नोंथांमोना बैसागोआव गावबा गावनि हौवाखौ साबैसे खुलुमगोन होननानै सोंबाय सासे बुरैयाथ' बया रागा जोंना गारबायलै थादले हरा मानो खुलुमनांगौ जोंखौ बे हौवाफोरखौलाय जाबाय बोनजार रागा जोंखौ दामहर आंसो रागा जोंहरदों सानफ्रामबो जौ लोंनानै फेनानै थाबाय थायो फैसा थाखा गैया जौ लोंनानै थाबाय थायो मोनामब्रा बेफोरबायदि हौवाखौ खुलुमनो थाखाय दा बिनिफ्राय बुजिनो हायो हौवाफ्रा मा बुजिखौ हौवाफ्राबो एसे बुजिनांगोन नों सानफ्रामबो जौ लोंनानै थाबाय थायोब्ला थाखा फैसा आरजियाब्ला सानफ्रामबो जुदि जौ लोंनानै थाबाय थायोब्ला सोर फाग्ला हिनजावालाय नोंखौलाय खुलुमनो खुलुमजानोबो एसे हौवाफ्रा मोजां जानांगोन ना जानाङा हिनजावफोरखौल' खुलुमजानो लुबैदों माबोरै जानो दा जियानो जा रायजो नोंथांमोन आं बेखायनो खावलायगोन बेयाव थानाय आइजोफोरखौ खावलायगोन दिनै जोंनि गेजेराव गोबां आइजोफोराल' नङा हौवाफ्राबो आइजोखौल' बुंबाय थानाय जानाय नङा आइजोआबो जादों हौवाफ्राबो जादों दा दिनै जों नुदों गासै बेसादखौनो हिनजावफोरनो होजोब्बाय माइरं रेशन कार्डबाबो हिनजावफोरनो होबाय मामोनलाय आरो न' मोननांगौब्लाबो हिनजावफोरानो मोनो अरुनदय मोननांगौबाबो हिनजावफोरानो मोनो साइकेल मोननांगौबाबो हिनजावफोरानो मोनो गासिखौबो हिनजावफोरानो मोनो दा मोननायनि उनावनो हिनजावफोरा खर' गिदिर जाजोब्बाय बेनिफ्राय बै अफिसाव थांनाय समाव माब्लाबा आधार कार्ड नांगौ भटार कार्ड नांगौ बिखौ हैनो थांनायावनो सोरबा साफा खखाबाव दारि गोनां हिनजावफ्रा बांसिन खखाबाव दारि गोनां थाबाथाय मानो एसे मोजां मोनो खखाबाव दारि गोनां थाबाथाय मोजां मोनग्रा हिनजावफोरा साबेसे दं दा थिखांनाय नङा आरो लाजिगोन ना मानो एसेबां मोजां मोनथाय खखाबाव दा आंनाव गैया दा खखाबाव दारि गोनां लोगो मोनबाय फैसा गोनां लोगो मोनबाय गावनि हौवाखौ मोनामब्रुनांगौ दाना गावनि हौवाखौ गारनानै बेलेगजों लाइन मारिग्रा जाबाय दा बेखायनो बेयावबो एसे लस जादों साफ्रोमबो बुङाखै रुपुयाव एसे खम खोमा गैथारा खोमा ना दङना जानो होनाङा खमावनो एसे बुद्रुखा हौवाफोरखौबो बुद्रुखाय बुथेन मोनखो माव दंलै मानसिया बुथेना बुथेननोल' होदै बेलेगनो होआबाबो लाथोयो लायोबा ओमफ्राय जा सासे दंमोनलै खराइबारिनि सासे दंमोनलै जा एक्टर केसर फैदोंना मानसिया डेन्जार एक्टर नोंथांमोनाथ' मिथियाखै एक्टरसो मोनियो जोंनि बहुद सिगां एक्टर आरो लायोबा बिबो लाथो चेयारमेन जायोबा बिनो जाथो दा जियानो जा रायजो नोंथांमोन फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों समा गोबां जाबाय मेथाइ खनग्रा गोबां दंबावो आसा खालामगोन दिनै नोंथांमोना नैबे बाथौ फोरबोखौ जेरैबायदि ग्रोम ग्रोम खुंदों जों दिनै बर'नि धोरोम हिसाबै जों गावनि धोरोमखौ फुजिनो सोलोंनांसिगोन दिनै जोंनि आथिखालनि सेंग्रा सिख्लाफ्रा गाननाय जोमनायखौथ' आं बुंला मन्दिराव हाबनो बाग्रा जाबाय जाय मानसिया खर' गंलायनो हाया बे मानसिया जेब्लाबो मालायनि बाथ्रा लानो बायो मालायनि बोसोन लानो बायो दा बेखायनो जों जोंनि फिसाफोरखौ गावनि गथ' गथायफोरखौ खनसेबाबो खर' गंलायनो हानांगोन मन्दिरनि सिङाव खर' गंलायनो हायोब्ला बिमा बिफानि खर' सिङाव गंलायगोन
जाय मानसिया खर' गंग्लायनो हागोन बे मानसिनि गोसोआ गुरै जागोन जेब्लाबो गाज्रि खामानि मावनो हानाय नङा दा नोंथांमोना मिथिगौ नोंथांमोना साननो हागौ जायफोरा मेथाइ खनो जायफोरा मोसायो जायफोरा आर्टिस्ट बिथांमोना दिनै माब्लाबाबो ड्राग्स जाया ड्राग्स जानाय खोनादों मेथाइ खनग्रा सल' खनग्रा दामग्रा देग्रा मोसाग्रा बिसोर माब्लाबाबो ड्राग्स जाया मानो जाया सासे मानसिया ड्राग्स जाबाय माने मेथाइ खननो हाला सासे मानसिया ड्राग्स जाबाय माने बियो दल दामनो हाला सासे मानसिया ड्राग्स जाबाय माने बियो एक्टिं खालामनो हाला दा बेखायनो आर्टिस्टफोरा माब्लाबाबो ड्राग्स जाया नाथाय जायफोरा मोसानायावबो गैया मुसुरनायावबो गैया दामनाय देनायावबो गैया बिसोरसो दिनै ड्राग्स जायै जायै मा दं फाग्ला जाबाय दङ सासेल' गथ' फाग्ला जाबाय दङ दा बेखायनो जोङो बिनिफ्रायबो होबथानो थाखाय जोङो गावनि खुदियाफोरखौ कालसाराव लाबोनांगौ दिनै बेयावनो मोनसे मा दङ मिउजिक स्कुल दङ मा नाम मिउजिक स्कुल नामा पुर्निमा मुङाव बेयाव मिउजिक स्कुल दङ बेयाव नोंथांमोना मा खालामनाय मेथाइ दामनाय मेथाइ खननाय मोसानाय मुसुरनाय बेयाव लाबोनानै गावबा गावनि खुदियाखौ बेयाव थानाय बिमा बिफाफ्रा साबैसा लाबोयो बेयाव आखाइ थिखांनाय गैया दाना जों बेयाव हरनो बायो मानो हरनो बायो सिनेमायाव थाङोबाथाय गाज्रि जायो सिनेमायाव थांबाथाय गोसो थोलायनाय जायो सिनेमायाव थांबाथाय गोसो थोलायनाय जायो आखल आखुफोरा गाज्रि जायो नाथाय नङा रायजो नोंथांमोन दाना नोंथांमोना नाय बुटेन मोना मास्टारानो नङा बिसोर कालसारानो नङा बुटेनाबो माथो सानै लाखि आरो मास्टारफोर दङ साख्रियालाफोर दङ माहाजोन दं थिखादारफोर दं बिसोरबो माथो सानै लागायबाय थानो नागिरो नाथाय कालसारआ बयजोंबो सिनायजानाय नालाय बिथांमोनखौ थाबनो मिथियो बे आलादा बाथ्रा दा बेखायनो जोङो दिनै हारिमु लाइनजोंबो हरनो हानो नाजानांसिगौ दिनै नोंथांमोना मिथिगौ नैबेयाव दा करुना राभा फैगोन बे करुना राभाया नोंथांमोननि बे रुपैनिफ्राय बेसे लांगोन दायो 80,000 लांगोन 80,000 लांगोन करुना राभाया दाना बे 80,000खौ जुदि नोंथांमोननि जायगायावनो मेथाइ खनग्रा थानायमोनब्ला मोजां मानसि थानायमोनबा जायगायावनो थागौना थायामोन दा आं बेयाव फैदों नोंथांमोननिफ्राय बेसे लांगोन 50,000 लांगोन आं दाइनिफ्राय 50,000 मैया दाब्ला फैदोंमोन दाब्लाया बेसे लांखो 50,000 लांबाय दा नोंथांमोना गावबा गाव खांलायदो माबादों मालायनिसो हरबाय दं बेखायनो बेयाव खस्थ' खालामनानै जोंहा लासिदा दैया मिउजिक स्कुल खुलिदों बेयाव गावबा गावनि खुदियाखौ मेथाइ खननाय हो मोसानायाव हो बिनि गोसोआ जोबोद मोजां जागोन माब्लाबाबो गाज्रि जाया नोंथांमोना गाज्रि साननो हागौ मानो होनबा मोजां मोनलायनाय माबानाया बे मानसिनिनो आखुखा बियो कालसाराव थाबाबो थागोन मास्टार जाबाबो थागोन साख्रि मावबाबो थागोन बियो मानसिनि आखल बेखौ जों होबथानो हाया दा बेखायनो आं खावलायगोन बेयाव थानाय बिमा बिफाफ्रा गावनि खुदियाफोरखौ मिउजिक स्कुलाव होथों मिउजिक स्कुलाव होनानै जेब्ला मानसिया हाई सेकेन्डारि पास जागोन हाई सेकेन्डारि पास जानाय लोगो लोगो क'क्राझाराव जोंहा फाइन आर्ट्स कलेज दं बेयाव सावगारि आखिनायनि मोसानायनि मुसुखा दाननायनि फाइन आर्ट्स कलेजाव नोंथांमोना फरायहो स्कलारशिप मोजां मोनो बेयाव बोसोरथाम बोसोरब्रै फरायदो हाई स्कुलनि मास्टार जाफैदो मोसानायनि मेथाइ दामनाय मेथाइनि मुसुखा दाननायनि दा बेखायनो आं खावलायगोन नोंथांमोना खालि मेथाइ खननाय बेफोरखौ रंजानायल' साननाङा दिनै नैबे फोरबो जादों बेयाव दामग्रा देग्रा दङ दामग्रा देग्राफ्रा दा सासेयाव बेसेबां लांगोन बिथांमोना 5,000 लांगोन बिथांमोना सानसेबो जिरायनो मोना सानफ्रोमबो प्रग्राम सानसेयाव जुदि 5,000 मोनोबा बेसेबां मोनगोन मा लस दं बिथांमोनाबोथ' फिसिनो हागोन ना बा फिसिबायानो दङ सोरनिबा बार्थडेआवबो प्रग्राम जायो बेयावबो मोनो दा नैफोरबायदि प्रग्राम खुंबाय थानाय माने जोंनि आर्टिस्टफोरनि फैसा फैबाय थानाय दा बेखायनो आं खावलायगोन जोंनि सावथुन मुलुगखौ बा हारिमुनि मानसिफोरखौ नोंथांमोना गाज्रि नोजोरजों नायनाङा हारिमुनि मानसिफ्रा जेब्लाबो मोजां बाथ्राखौनो सानो हारिमुनि मानसिफोरनि गेजेराव गोबां गोरों दङ दा नोंथांमोना नायनो हागौ सुलेखा मेदामा सासे प्राइमारिनि फोरोंगिरि
राजीब ब्रह्म बिथाङा क'क्राझार इन्जिनियार कलेजनि बिथाङा केरानि क्लार्क मावो। ओम प्रकाश बिथाङाबो साख्रि मावो मेडिकेलाव। बयनिख्रुइबो बर'नि साबसिन मोजां ड्रामा लिरगिरि स्क्रिप्ट लिरगिरि पंकज लाहारी बिथाङा हाई स्कुलनि मास्टार। बिथाङा मोनसे फिल्म लिरनायाव बेसेबां लायो? 7 लाख 8 लाख लायो। जुदि बोसोराव मोननै फिल्म लिरोबा बेसेबां मोनगोन? 16 लाख 15 लाख। दाना होमबा सिनेमा लिरनायाव मा लस दं? सासे प्राइमारिनि मास्टारा बेसेबां मोनो? 4 लाख 5 लाख मोनो बोसोराव। दाना अब्ला मोनसे फिल्म लिरनायावनो जुदि 7 लाख 8 लाख मोनोबा बिदि जानो हाया। सासे एक्ट्रिसआ बेसेबां मोनो? फुजा मोना 1.5 लाख 2 लाख लायो 3 लाख लायो फिल्म लानानै फिल्म। मोननै मोनथाम फिल्म मोनोबा बेसेबां मोनगोन? दाना होमबा बेजों मानो जानो हाया? खालि जों मा खालामनांगोन? गावबा गावनि खुदियाखौ खमसे खम ग्रेजुवेट खालामनो हानांगोन, मास्टार डिग्री लानो हानांगोन, अब्लासो बुजिगोन। दा जोंनि गोबां आर्टिस्टफोरानो साफ्रोमबो MA पास BA पास जेसेबां आर्टिस्ट दङ। दा बेखायनो नोंथांमोनखौ खावलायगोन हारिमुनि मानसिफोरखौ नोंथांमोना हारिमुआव थाङोब्ला गाज्रि जायो बेखौ साननाङा। हारिमुनि मानसिफोराबो मोजां दङ। दा जियानो जाया नोंथांमोन दिनै नोंथांमोना जोबोद खस्थ' खालामनानै जिरायबाय। आंखौ बेसिम लाबोनानै नोंथांमोनजों नुज्लायहोनायनि थाखाय खाबु होनायनि थाखाय बे खुंफुं आफादनो साबायखर बावनाय जाहैबाय। ओमफ्राय मोनसे बाथ्राखौ जोबनायाव खावलायबावगोन, फैगौ बोसोराव आं फैबावगोन। नाथाय बे फैनाया दुर्गा फुजा आरो बे मोनसेयावनो ज' जानायखौ आं नुफैनांगोन। बेखौनो खावलायनानै आंनि नैबे दिनैनि हाबाफारिखौ फोजोबनायजों लोगोसे बेखेवनानै होबाय होननानै फोसावबाय। गोजोन्थों रायजो नोंथांमोन, गोजोननाय थाबाय।